माबा बुंबा बुंग्रोलाय फोजों ओरै फासै बारा नुवाखैना हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय था जोङो दायो मोनसे पार्सेल देखायनो नागिरदों आरोना जोङो खेवबाय खेवनायालाय नायखांबायबो नै अब्लाबो बे भिडिअआव देखायनाय जायाखैदि ओमफ्राय दायो देखायसिगोन आरो ओमफ्राय बेखौ देखायखांनायनि उनावहाय आङो मोनसे फिसा खेथि खालामनो नागिरदों बे नङा बेयो सरायसो फोजों बे पार्सेला सराय ओमफ्राय मोनसे फिसा खेथि खालामनो नागिरदों आङो बे खेथिखौ बोसोरे गोजां बोथोराव खालामखायो आरोना ओमफ्राय देग्लायबो गोजां बोथोर मोनफैलायबाय नालाय ओमफ्राय खालामसै आरो मा खेथि खालामगोन आङो नायलांदो बे नङालै फोजों जालालै फायखौ देखायनोसै फैदो र'दलथा फोजों दलथा नै बेखौ दे देखाय ओमफ्राय फोजों नोंथ' माहाय गिदिर जाबायना दे मोनसे फरायना खिथादो दे बेयाव मा दे हाय फराय दे बेयाव खाथियाव फाय आगे मोनसे फैबा लेखा फरायगोन दे होमबा पार्सेलखौ देखायनोसै जोंना पार्सेला नै माबासो बिसना सादर माबानि मिस' कम्पानिनि 200 लानायमोन आरो ओमफ्राय नों बेखौ देखाय गान्दुआ हनै गांसे गोलैबाय गान्दुआ गुफुर नै बाटारफ्लाइ गोनां बाटारफ्लाइ नोंखौ नुवाखै दे फोजों नों गोजौआव गाखोनानै देखायबासो नुगोन बेबायदि आरो बनानै देखायगोन र' दा बेलेग कालारनि दं बाटारफ्लाइआनो बिराद दाम खमनिबाबो आङो मोजां नुनानै खालामदो आरो आङो गुफुर बिसना सादरखौ बिराद मोजां मोनो नालाय बेखायनो खालामबाय आरो ओमफ्राय बे गान्दुआ आरो मोजां देखाय बिसोरो हामा मोनगोन आंनि फोजोङा मासे दुस्थु होननानै बुंगोन फोजोङालाय माथो देरहोलां दुस्थु जाहोलांसो जाबाय होननानै बुंगोन मानसिफोरा बेखायनो दलद था दुस्थु खालामनाङा देखायहर बेखौ गान्दुआखौ देखाय आनैमोननि पार्सेल होननानै देखाय मोजां ना लोगोफोर होननानै सोंबाय आनैनि लोगोफोर होनना बुङो आंबो नोंसोरखौ आनैसो जागोन होनना बुङो जोङो दायो ओमफ्राय बे बिसना सादरखौ बनानै देखायनोसै आरो बेबायदि देखायबाय थाबा बारा मोजां नङा नालाय बेनिखायनो बनानै नायनानै देखायनोसै आरो ओमफ्राय बनानै जों सान्दुं दुंसैब्रा फोजों मोजां बगोन फोजों मोजां बगोन जाथ'वाखै Direkam deh. Ria aneh deh. 1, 2, 3. Itu dikenai nama letra. Naga. Tuh. Mana thade berapa le? Kızım. Mari gel kalama. Ayo man gufur na yo.
जों दायो हा लांफायग्रोदों आरोना आङो माबा गायनो नागिरदों पियास गायनो नागिरदों आंथ' बोसोरै गोजां बोथोरावहाय पियास गायखायो नालाय ओमफ्राय देग्लायबो गोजां बोथोर जाबाय नालाय ओमफ्रायो पियास गायलायनोसै बिराद मोजां जायोना पियास बिलाइया माबाफोराव मैगंफोराव सेरनानै जानो बिराद मोजां जायो आं मोजां मोनसै आरो ओमफ्राय बैथिं खाथियावनो गायनानै लागोन बेखायनो हाखौ बेयावहाय लांफायदो जोङो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर आंनि पियास गायनायखौ बेयाव होसिगोन हाखो दे होदो नुदो दा जोंखो बेयाव होगोन थोगोन ना थोआथाय थोगोन नांबावगोनसो नांबावगोनसो हे फोजों नोंना मानिसि आयथिं बुंगोन नांबावगोनथ' नै जों दायो पियासनि खर'खौ हास'नानै लाबाय हास'नानै गायब्ला मोजांसिन जायो नालाय माबाया बिलाइया थाब थाबसिन ओंखारसिनो बिनिखायनो हास' लाजोब्बाय आरो पियासनि खर'खौ होनांगौ आयाव luar nama dah iya luar mah kan sih dah bawa sini kita ini kayak nanggo coba itu sebab mau ya kino ning des ya kino nih dia tinggal ke sana बैथिं बारा होनांला ब्रा इदिथि हाबलांदों दिखलाबाय आरो नाय मादि गायदो आरो ओइ बैथिं नांगोन हनै बैयाव नांगोन दे उल्थासो जादों फोजों उल्था जाबाय उल्थासो जादों इदि नङा ओरैसो ओरै बिलाइ नै जोङो पियासखौ गायखांबाय ओमफ्राय बेयावहाय गायखांनानै दैबो होखांबाय आरो दै होनायखौ भिडिअ लालायलायनाय जायासै बेयावहाय जेसेबां हायो एसेबां दै होबाय थानांगौ दै होबाय थाबोला बांसिन थाब थाब ओंखारसिनो बिलाइया ओमफ्राय बिलाइ ओंखारनायखौबो नायनो हागोन नै जोबोर थाबैनो ओंखारबाय बिलाइयाबो सानब्रै सानबासोनि उनावनो ओंखारदों आरो ओमफ्राय आं भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनायसै जुदि आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामना होदो दे लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै